खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव गोनां जायोब्ला जिउ आरो थै दान होनोबो साखाफारा बाथ्राखौ बुंदों कर्नेलियास दैमारि आफादगिरि उदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय। बिथाङा बुंदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान एबा सुजित नार्जारिनि थैनाय सान फालिदों। बे बड'लेण्ड मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै गोबां दाब दाब जायगायाव फालिनाय बादिनो उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि मावथिफोरा सा 100सो थै दान होदों। रादाब बिबुंथियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया गोबांथार बाथ्रा फोरमायथिदों। मख'जाथावदि दिनै 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव थै दान होनाय हाबाफारियाव आलादा रायजो बड'लेण्ड सुबुं सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि 39थि थैनाय सानजों एबा बे सानजों लोब्बा लाखिनानै आरो बड'लेण्ड मुंख्लं सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै सा 100निबो बांसिन एबसुनि मावथिफ्रा गावनि बेसेन गोसा थैखौ दान होदों। बेराफारसेथिं बे थै दान होनाय हाबाफारियावनो एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बाहागो लानानै गावनि बेसेन गोसा थैखौ दान होदों। डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आसाम फिजिकेल एकाडेमि हाब्रुबिला लानानै फैदों मोनसे मोजां खौरां। गसाइगाव महकुमानि हाब्रुबिलाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमिया लानानै फैदों मोनसे गेदेरथार खौरां। जाय लाइमोनफोरा डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो बेबायदि लाइमोनफोरा आसाम फिजिकेल एकाडेमि हाब्रुबिलाव सोलोंथाइ लानानै गावनि सिमांखौ मोगथां महर होनो हागोन। बे एकाडेमियाव खम बेसेनावनो मोजां जानाय आरो थानायजों सुबिदा मोननो हागोन। लोगोसे देहायारि आरो लिरनाय फरायनायनि थाखायबो मोजां फोरोंगिरिफोरनि फोरोंथायनि सुबिदाखौ लानो हागोन। बेनिखायनो जाय लाइमोनफ्रा न'आव ओरैनो थायालासे आसाम फिजिकेल एकाडेमि हाब्रुबिलाव सोलोंथाइ लानो गोसो बिथांमोना 9685494924 जानबुं नम्बराव जगाजग खालामदो आरो लोगोसे गावखौ डिफेन्सआव साख्रि मावनो थाखाय साखाफारा जादोंब्ला नोंथांमोना थाबैनो कन्टेक्ट खालामनांगोन। क'क्राझार मक्रापारायाव गोदानै लुफुंनाय मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां मिरुखौ दिनै बेखेवबाय। क'क्राझाराव 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे गोदानै लुफुंजानाय मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां मिरुखौ बेखेवो। खोला क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिथाय आफादनि जथाय बानजायनायाव दिनै 12 जुन खालारखालि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं जाजेनगिरि सुजित नार्जारिनि 39थि मुंख्लं सानखौ क'क्राझार मक्रापारायाव गोदानै लुफुंजानाय मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां मिरुआव खुंफुङो। हाबाफारि बादियै फुंबिलि समाव गोदानै लुफुंजानाय मुंख्लं सुजित नार्जारि मिरुनि गाहाय हाबग्रा दरखंखौ बेखेवजेनना होयो बिटिसिनि एमसिएलए दनेश्वर गयारिया। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि खोरोमदाव औवारिया आरो मुंख्लं सुजित नार्जारिनि आबुं मुसुखाखौ बेखेवना होयो हाबाफारिनि गाहाय आलासि बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि रिहन दैमारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिफां गायनाय गोजोननि फारौ बिरहोनाय आरो मुंख्लं सुजित नार्जारिनि जिउ जारिमिननि बिजाब बेखेवनायाबो जानानै थाङो। फिन आरोबाव एभिक्सन खालामदों दरं जिल्लायाव। जों मिथिगौ आसामाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थाग्रा मुसलमान एबा माइनरिटि सुबुंफोरखौ आरोबाव एभिक्सन खालामगोन होननानै गिबि मन्थ्रिया खोथा होखानाय बादियै बावैसो सिगां कामरुप जिल्ला आरो बेनि उनाव दरं जिल्लायाव एभिक्सन खालामदों। बेनि उनाव आरोबाव आसामाव गोबां जायगायाव एभिक्सन खालामनो थियारि खालामदों होनना बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव गोदान सोरखार दाबावनाय लोगो लोगोनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ थामहिनबा दखल खालामनानै थानाय गासैखौबो एभिक्सन खालामनाय जागोन होनना खोथा बुंदोंमोन। बेबादिनो बुंनाय लेखायै खामानिखौ मावदों। बेराफारसेथिं बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला फैबाय थानाय समफोराव बिटिसियावबो एभिक्सन खालामगोन नामा? बेबाराव बर' एबा ट्राइबेलफोरखौबो एभिक्सन खालामगोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। मख'जाथावदि बिटिसियावबो गोबां माइनरिटि सुबुंफोरा बर' जायगा एबा 6 सिडुल ओनसोलाव हा आवग्रिनानै दं। बिसोरखौ जुदि एभिक्सन खालामनाय जायोब्ला बर' एबा ट्राइबेलफोराबो होखार जानो हागौ। बेराफारसेथिं बिटिसियाव माइनरिटि हारिनि सुबुंफोरखौ एभिक्सन खालामनांगौनि दाबिजों थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो बिटिसि सोरखार आरो हाग्रा बिफानखौ खावलायबोबाय थादों, आर'जलाइ गथायबोदों बिटिसि हाग्रा बिफाननो एभिक्सन खालामनांगौनि थाखाय। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां।
बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।